हाग्रामा महिलारिनि खुगायाव एबसुनि मुं आबसु आरो इउपिपिएलए अदालगुरि समष्टिটো হ'বলৈ দিয়া নাই मोनफ्रोमबो बिबुंथियावनो लादों एबसुनि मुं आबसुৱে प्रेसार কৰিব লাগে আজিৰ দিনত आबसु आरो इउपिपिएलनि लिडारफ्रा एबसु आरो इउपिपिएलखौ जों खावलायबाय थादों आबसु आरो इउपिपिएलए अदालगुरि समष्टिটো হ'বলৈ দিয়া নাই बर'नि माहारियारि आफाद एबसुखौ खाबु मोननायावनो खेबले खेबले रायखांदों आरो जावदों हाग्रामाया आबसुৱে प्रेसार কৰিব লাগে আজিৰ दिনত आबसु आरो इउपिपिएलनि लिडारफ्रा अदालगुरि पार्ट आरो बे तामुलपुर गरेस्वर मथथे 6टा समष्टिखौ दरंजोंनो थाफानांगौ होननानै बिथांमोनानो बुंदों एबसु आरो इउपिपिएलखौ जों खावलायबाय थादों नुनायाथ' जों बहा नुनो बिथांमोना 20 तारिख जुनाव बे ड्राफ्टखौ ओंखारनाय लोगो लोगोनो बिथांमोना बमासो गावदों फुर्ति खालामदों आबसु आरो इउपिपिएलए अदालगुरि समष्टिটো হ'বলৈ দিয়া নাই नाथाय एबसुखौ मानो होनदेरबाय थादों बिथां हाग्रामा महिलारिया गावनो डिलिमिटेशननि सायाव एबसुजों सावरायनो थांखि लादोंमोन आरो बेयाव एबसुनि आफादगिरियाबो बुंखादों बिथां महिलारिया डिलिमिटेशननि सायाव सावरायनो गोसो दंब्ला एबसुखौ रायनाय सोंखारिनायखौ नागारनांगौ सासे क'क्राझार जिल्लानि एबसुनि बिबानगिरि बिथांनि सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनानै थांदों जाहैबाय जे एबसुजों जोंहा रायलायनांगौ दङ डिलिमिटेशनखौ लानानै आरो ज' खामानि मावनांगौ चिरां जिल्लानि आगुनि बारग' मन्त्रि बिथांनिनो सासे माने भेरि माच नियारेस्ट जाय माने बिथांजों थाफायो बिथांनिफ्राय जोंनिसिम मोनसे खौरां मोनसे इनफरमेशन बा जोंखौ मोनसे आपिल खालामनाय खबर फैदों जे बारग' मन्त्रि बिथाङा एबसुजों रायलायनो लुबैयो डिलिमिटेशननि सायाव आंथ' भेरि माच पजिटिभ कारन जोङो बयबो पलिटिकेल पार्टिजों रायलायगोन नाथाय बिथाङा बेबायदि बुंनानै दिनै जुदि एबसुखौ टारगेट खालामनानै जुदि सोंखारियोब्ला एबसुआथ' नैबे डिलिमिटेशन प्रक्रियाजों जोंहा बेबायदि रिजार्भेशन थानो मा गोनां नाथाय डिलिमिटेशनखौ लानानै बिथां हाग्रामा महिलारिया सानफ्रोमबो एबसुखौ रायदों आरो सोंखारिनायखौसो नुनो मोनसै थारैनो एबसुखौ रायनाय अजद खालामनायनि गेजेरजों बिथां महिलारिया राजखान्थि गेलेगासिनो नामा दिनैबो मोनसे दरनायाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया थोंजों एबसुखौ सावरायदों आरो गोख्रों अजद खालामदों बिथां महिलारिया गोख्रोङै बुंदों एबसुआनो अदालगुरिखौ लकसभा बियाब जानो होआखै गावसोरनि हास्थायनाय बायदियै जाफुंसारनायनि थाखाय एबसुआ रंजादों बमा गावदों आरो ना बेदर जादों होननानै हाग्रामा महिलारिया गोख्रों रावजों अजद खालामदों नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड' इक'नमिक्स इंलिश एडुकेशन हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन